लोगोफोर माथा एसे गाज्रि जादों गगा मोननाय आरो लोमजानाय सोलिबाय थादों थेवब्लाबो नोंथांमोनजों सावरायनो फैबाय माने माथो एसे गाज्रि खोनानो हागौ एसे नांथा नांथि जानो हागौ स' 9 मे 2026 मायथाइ 8 मे बेलासेनि 6 बाजि 6 रिंगा बै सानखालि इन्डिया भारतआ मोनसे मिस्ट्रि मिसाइल मानो बुंदों बे मिसाइलनि रियेलिटिखौ दाबो मोजाङै मिथियाखै बबेखानि भारतनि डिफेन्स मिनिस्ट्रिया बेखौ फोसावबाय एडभान्स अग्नि मिसाइल अग्नि 1 अग्नि 2 अग्नि 3 अग्नि 4 जेबो बुङाखै नाथाय एडभान्स अग्नि मिसाइल होननानै बुंदों MIRV टेक्निक माने केपेबल MIRV केपेबल माल्टिपल इन्डिपेन्डेन्टलि टार्गेटेबल रि-एन्ट्रि भेहिकल MIRV बे मिसाइलखौ टेस्ट खालामदों होनना बुंदों माने एडभान्स अग्नि मिसाइलाव टेस्ट खालामदों होनना बुंदों जों बयबो मिथिगौ इन्डियानि अग्नि 5 मिसाइलफोरनि मादाव अग्नि 5 मिसाइलाव MIRV टेक्निक बा केपेबिलिटि दङ बेखौ जों बयबो मिथिगौ नाथाय बे मिसाइलनि जि ट्रेजेक्टरि बे ट्रेजेक्टरिखौ नायनानैथ' ओरैबायदि नांदों हाइलि मेनेभर जि मिसाइल माने बिनि दिखौ गोसोबादि सोलाय सोल' खालामनो हागौ आरो बिनि उखुन्दैनि जि लामा बे उखुन्दैनि लामाखौ नायनानै ओरैबायदि नांदों बे अग्नि मिसाइला थारैनो हाइपारसनिक मिसाइलनि जि क्वालिटि बे दं देरनाय बायदि नांदों इन्डियायाव जि धनि जिथु टेक्न'लजि हाइपारसनिक मिसाइलनि मा थिक बेखौ बेवहाय एड खालामदोंबो जानो हागौ क्लियार काट जेबो बुङाखै DRDO निफ्रायबो जेबो क्लियार काट होआखै दासिम बे टेस्टखौ DRDO आनो नायदों बे टेस्टखौ नायदों आब्दुल कालाम आइलेण्डनिफ्राय APJ आब्दुल कालाम आइलेण्डनिफ्राय सान्दिपुरनि APJ आब्दुल कालाम आइलेण्डनिफ्राय उरिष्या कस्टनि जि सान्दिपुरनि खाथियाव थानाय जि APJ आब्दुल कालाम आइलेण्ड आरो गोदोनि समाव बे आइलेण्डखौ मा होनना बुङोमोन बे दिपखौ मा होनना बुङोमोन हुइलार दिप ना मा होनोमोन आरो बेखौ उनाव सोलायनानै जोंनि मिसाइल मैन अफ इन्डिया पिपुल्स प्रेसिडेन्ट डक्टर APJ आब्दुल कालाम बिथांनि मुङाव दोननाय जादों आरो बेनिफ्राय प्राय मोनसे नटाम जारि खालामदोंमोन बै नटामा जाहैबाय मा 6 तारिखनिफ्राय 9 तारिखनि गेजेराव मोनसे नटाम जारि खालामदोंमोन 3500+ किल'मिटार डिस्टेन्स बंगब लैथोआव आरो बे जिखिनि एरियायाव नटाम जारि खालामदों बैखिनि जायगायाव एर'प्लेन बिरनाया जाहाज थांनाया बेबायदि आरो स' बैखिनि जायगाखौ नटाम जारि खालामनाय जादोंमोन आरो बैखिनि जायगाखौ एरायनानै गासै जाहाज एर'प्लेनफ्रा थांनांगौ जादोंमोन हरखाब जुदि बै मिसाइलखौ लन्स खालामनायाव जुदि बबेबा एर'प्लेना फैसनोबा बैहाय बबेबा जाहाजा फैसनोबा बबेबा जाहाजाव जुदि क्रेश जानानै जुदि मिसाइला हिट जायोबा स' बे दाय गैया बेबायदि फोसावदोंमोन 6 मेनिफ्राय 9 मेनि गेजेराव आरो 8 मे खालि बे टेस्टआ जादों आरो बे टेस्टखौ बेलासिनि समाव नायनायखाय एसे खोमसि समाव नायनायखाय बेनि जि ट्रेजेक्टरि बेखौ गोबां मोजां रोखोमै नुनो मोननाय जादों जोंनि वेस्ट बेंगलनिफ्रायबो नुदों बेखौ मिथिनाय बादिब्ला बांलादेशनिफ्राय नुदों बांलादेशनि जि कक्स बाजार बे कक्स बाजारनिफ्राय बेखौ नुनो मोनदों आरो बैफोरनिफ्राय गुबुन गुबुन फुटेज बेबायदि फैनायखौ जों नुदों बे मिसाइला थारैनो मा बे LRSM मिसाइल मा बियो हाइपारसनिक मिसाइलमोन मा बेयो अग्नि 6 मिसाइलमोन ना अग्नि 5 मिसाइलमोन एडभान्स भार्सन अग्नि 5 मिसाइलमोन ना अग्नि 6 मिसाइल जि इन्टार कन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइल ICBM जायनि रेन्जखौ 10,000 प्लास होनना बुंनाय जायो मानोना बे मिसाइला मा मिसाइल बेखौ सरकारा फोसावाखै DRDOआबो मोजाङै फोसावाखै आरो माखासे जोङो पस्ट टुइटफोर नुदोंमोन बै पस्ट टुइटफोराबो गासैबो गासैखौबो डिलिट खालामजोबदों बबेखानि जोबनायाव डिफेन्स मिनिस्ट्रिया बुंदों एडभान्स अग्नि मिसाइल with MIRV capable एडभान्स अग्नि 5 मिसाइल एडभान्स अग्नि मिसाइल नाथाय माबे मोनसे मिसाइला बेखौ बुङाखै खारन इन्डिया दासिम एडभान्स अग्नि मिसाइल नामनि जेबो मिसाइल दासिम फर्मेलि मिथिनायाव बानायाखै इनफर्मेलिबो बेखौ मोननाय जायाखै नाथाय अग्नि 6 मिसाइलखौसो जों बानायबाय थादों होनना मिथिनो मोननाय जादों बाखि जेसेबां अग्नि 1 निफ्राय जेसेबां मिसाइल दङ बैफोरखौसो मा इमप्रुभ खालामबाय थादों होनना जों मिथिनो मोनो नाथाय अग्नि एडभान्स मिसाइल बेबायदि जों खोनाफेराखै बेनिखायनो बे मिसाइला थारैनो फुल हाइपारसनिक मिसाइलमोन ना हाइपारसनिक ग्लाइड भेहिकल दैट मीन्स हाइपारसनिक ग्लाइड भेहिकलखौ मा जेनेरेली बेलिस्टिक मिसाइलफोराव बेखौ लगायजोबनो हानाय जायो स' एडभान्स ग्लाइड जि भेहिकल माने हाइपारसनिक जि ग्लाइड भेहिकल बेखौ बेफोराव मा खालामनाय जायो एड जायो मा बेबायदि बबेबा मोनसे मिसाइल बेबायदि टेक्न'लजिखौ एड खालामबाय नामा बिदिब्ला इन्डिया मा बेनि टेस्टमोन बबेखानि डिफेन्स मिनिस्टार बुंनाय बायदिबा बे मोनसे डेम' एक्सपेरिमेन्टमोन बे मोनसे मा फ्लाइट एक्सपेरिमेन्टमोन माने MIRV टेक्निकखौ लानानै जायखौ बुंनाय जायो फ्लाइट ट्रायल होनना बुंनाय जायो एडभान्स भार्सन फ्लाइट ट्रायल नोंथांमोना बेनि जि उखुन्दैनि जि ट्रेजेक्टरिनि डिजाइन बेखौ नायनानै मा सानो मिथिया जेनेरेली बेलिस्टिक मिसाइला मा जायो
डाइरेक्ट ओरै थांनानै ओरै मा पेराबलिक पाथ सानखान्थिनि लेंगुवेजाव बेखौ होनो पेराबलिक पाथ स' पेराबलिक पाथाव थांनानै गोलैहैयो बे जाहैबाय मा बेलिस्टिक मिसाइल बाखि जायफोरा क्रुज मिसाइल बै क्रुज मिसाइला बेबायदि थाङा क्रुज मिसाइला ओरै थांनानै ओरै माने हराइजन्टेलि दिगाव खारनो हागौ क्रुज मिसाइलफोरा आरो क्रुज मिसाइलनि मोनसे स्पेसियेल कुवालिटिया जाहैबाय मा बियो जोबोर गाहायजों थांनो हायो बाखि एडभान्स भार्जननि बा हाइपारसनिक ग्लाइड भेहिकल बिसोरो मा एसेबां गाहायथिंथ' थाङा बिसोरो नाथाय गोजौथिं थांगोन नाथाय बिसोरो मा दिगखौ सोलाय सोल' खालामनो थांगोन नोंथाङा बे उखुन्दैखौ नुनानै बै माखासे गुबुन गुबुन बुहुमनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय फुटेजनिफ्राय नोंथाङा मा सानो बेखौ नोंथाङा आइडिया खालामनो हायो बे थारैनो हाइपारसनिक ग्लाइड भेहिकलनि ट्रेजेक्टरि बायदि नांदों स' बे हाइपारसनिक ग्लाइड भेहिकलनि जि ट्रेजेक्टरि मारबा नोंथाङा गोसोआव लाखि बेबादि टेक्न'लजि थानाय हादरा बेबादि टेक्न'लजि थानाय हादरा बुहुमाव बांद्राय गैया MIRV टेकनिक थानाय हादराथ' इण्डियाखौ लाफाबा बेसेबां जागोन आमेरिका फ्रान्स चीन रासिया इउके जागोन मा हादर जाखोनाय आमेरिका रासिया आरो मोनसे जाबाय चीन हादर मोनसे जाबाय फ्रान्स मोनसे जाबाय इउके आरो मोनसे जाबाय इण्डिया बेखिनिया दङ नाथाय हाइपारसनिक ग्लाइड भेहिकल थानाय हादरा मोनबेसे दङ फिक्स थानाया जाबाय मोनसेया जाबाय एक नम्बर रासिया सेकेन्डआव जाबाय आमेरिका थार्डआव चाइनायाबो दं होनना बुंदों नाथाय बेयो दासिम प्रपारै प्रुफ गैया आरो जुदि इण्डिया बेनि टेस्ट खालाममारबायबा इण्डिया नेक्स्ट 4 नम्बर पजिशनाव दङ होननानै नोंथांमोना साननानै लानो हायो थामहिनबा इण्डिया मिसाइलनि जि पावार बे मिसाइल पावारा जोबोर पावारफुल जाबाय होनना जों हमनो हायो नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि हाइपारसनिक ग्लाइड भेहिकलनि टेक्न'लजि ओरैबायदि टेक्न'लजि बेयो ओरैबायदि दिग सोलायनो हागौ ओरैबायदि दिग सोलायनो हागौ जाबायदि क्रुज मिसाइला दिग सोलायनो हागौ नाथाय बे क्रुज मिसाइलनिख्रुइ बांसिन माने मेनुभार बेखौ दिगखौ सेकेन्डआवनो सोलायनो हागोन होननाय बायदि आरो नोंथांमोना उखुन्दैखौ नायनानै ओरै माने जिबौनि बायदि जानानै थांदों आरो जिबौआ जेबायदि थाङो मानबायानो बेबायदि थांदों स' बेबायदि थांनायालाय माथो गेदेर बाथ्रा नोंथांमोना सानदों नाथाय गोसोआव लाखि नोंथांमोना बेबादि मिसाइलखौ जायखिजाया एयार डिफेन्स सिस्टेम बे थार सिस्टेमानो जा पेट्रियट सिस्टेमानो जा बा रासियानि S-400 S-500 सिस्टेमानो जा बे एयार डिफेन्स सिस्टेमजोंबो बेबादि मिसाइलखौ कमप्लिटलि इन्टारसेप्ट खालामनाया पसिबल नङा बबेखानि जायफोरा बेलिस्टिक मिसाइल कमप्लिट बेलिस्टिक मिसाइल बिसोरनि ट्रेजेक्टरिखौथ' मिथिगौ नाथाय बैफोर मिसाइलखौबो जिखुनु एयार डिफेन्स सिस्टेमजों होबथानाया दासिम पसिबल नङा खारन बिनि मोनसे कारना जाबाय बिनि स्पिड रि एन्ट्रि समाव बिनि जि स्पिड बे सेकेन्डआव 8 किलोमिटार 7 किलोमिटार 9 किलोमिटार जायो एक सेकेन्डआव बिनि स्पिडा स' आरो एसेबां स्पिडनि मिसाइलखौ हमथानाया इम्पसिबल आरो लोगोसे बे MIRV टेकनिक डेट मिन्स मोनसे मिसाइलावनो 10टा 15टा लागि मा थागोन बेफ्रुग्रा थागोन बम थागोन बियो मोनसेल' जायगायाव गोलैनाय नङा बेनिखायनो मेन जि वारहेड बिनि बारैबो बाखि 10टा 15टा मा गुबुन गुबुन जायगायाव गोलैगोन स' मोनसेखौ इन्टारसेप्ट खालामबाबो बाखिखिनिया हिट खालामनायाव साक्सेस जाथारगोन गुबुन गुबुन टारगेटआव स' बिबो होबथानाया पसिबल नङा नाथाय हाइपारसनिक ग्लाइड भेहिकला बैबायदि जुदि बेलिस्टिक मिसाइलजों आरोबाव जुदि एटाच जाबोयोबा टेक्न'लजिया माबायदि फोरोंखर जागोन स' बै जि मिसाइल टेस्ट इण्डियानि बे थारैनो मा मिसाइल मोनो बिदिब्ला अग्नि 5 अग्नि 6 अग्नि 4 अग्नि 4थ' जाथ'आ खारन अग्नि 4आव MIRV टेकनिक गैया अग्नि 5आव MIRV दङ नाथाय जुदि अग्नि 6नि बाथ्राखौ जों जुदि बुंबा अग्नि 6नि जि रेन्ज बे प्राय 10,000 किलोमिटार प्लास होनना बुंदों बिदिब्ला बे अग्नि 5बो जाथावा सरि अग्नि 6बो जाथावा बुंनो थाङोबा खारन अग्नि 6नि दिनैसिम मोनसेबो फ्लाइट टेस्टआनो जायाखै बिनि जि बिरनाय टेस्ट बेनो दिनैसिम जाफेराखै स' MIRV टेकनिकआ बहा जानो बिदिब्ला थारैनो बे अग्नि 5निनो मोनसे एडभान्स भार्सनबो जानो हागौ जेराव 8GB हाइपारसनिक ग्लाइड भेहिकल टेक्न'लजिखौ एड खालामदों खोमा बे मोनसे स्पेकुलेसन आंनि साननायसो बेयो रियेलिटिया मा मिथिया बिदिब्ला फ्रेन्ड्स दासिम भारत सरकारा बेखौ मोजाङै क्लियार बुङाखै मात्र मोनसे बाथ्रा बुंदों एडभान्स अग्नि मिसाइल केपेबल अफ MIRV फ्लाइट ट्रायल टेस्टमोन बेखिनिखौल' बुंदों DRDOआबो दासिम क्लियार बुङाखै थेंक इउ